भारतनि गोदान पार्लामेन्ट हाउस भारतनि गोदान पार्लामेन्ट हाउस न'आ बबे जायगायाव दङ? एन्सार निउ दिल्लीआव। 2 नम्बर कुइसन भारतनि गोदान पार्लामेन्ट हाउस न'खौ सोर बेखेवना होदोंमोन? एन्सार प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ। 3 नम्बर कुइसनाव दं भारतनि गोदान पार्लामेन्ट हाउस न'खौ माब्ला बेखेवनाय जादोंमोन? बेनि थार फिननाया जागोन 28 मे 2023। नेक्स्ट कुइसन 4 नम्बर कुइसनाव दं नरेन्द्र मदिआ माब्ला गोदान पार्लामेन्ट हाउस न' लुनायनि अन्थाइ खाम्फाखौ फसंदोंमोन? कारेक्ट एन्सारा जागोन 10 डिसेम्बर 2020 आव। नेक्स्ट 5 नम्बर कुइसनाव गोदान पार्लामेन्ट हाउस न' लुनायनि डिजाइनखौ मा कम्पानिया बानायदोंमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन OCP डिजाइनआ बानायदोंमोन। दाना 2 नम्बर कुइसनाव दं गोदान पार्लामेन्ट हाउस न'खौ मा कम्पानिया बानायदोंमोन? नोंथांमोना सिगाङाव नुखाबाय टाटा प्रजेक्ट लिमिटेड कम्पानिया बेखौ बानायदोंमोन। दा नेक्स्ट कुइसन 7 नम्बर कुइसनाव दं गोदान पार्लामेन्ट हाउस न'नि महरा मा बायदिमोन? एन्सार ट्रेंगुलार महर एबा आखान्थिथाम महरनिमोन। नोंथांमोना सावगारियाव नुखाबाय। दा नेक्स्ट 9 नम्बर कुइसन गोदान पार्लामेन्ट हाउस न' लुनायनि गाहाय आर्किटेक्टआ सोर? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन बिमल पाटेल। नेक्स्ट 9 नम्बर कुइसनाव दं गोदान पार्लामेन्ट हाउस न'खौ मा बिथांखि प्रजेक्टनि गेजेरजों लुनाय जादोंमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय सेन्ट्रेल पिस्टा रिडेभेलपमेन्ट प्लेन। दाना 10 नम्बर कुइसनाव दं गोदान पार्लामेन्ट हाउस न'नि गासै आवग्रिनाय हा खालिया बेसेबां? एन्साराव दं 64,500 वर्ग मिटार। दाना नेक्स्ट कुइसन गोदान पार्लामेन्ट हाउस न'आव लक सभानि थाखाय बेसेबां सिट दं? बेयो जोबोद इम्पर्टेन्ट। बेसेबां दङ? 888 सिट दङ गोदान पार्लामेन्ट हाउसआव। दाना नेक्स्ट 12 नम्बर कुइसन गोदान पार्लामेन्ट हाउस न'आव रायजो सभानि थाखाय बेसेबां सिट दं? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन 384 सिट दं। दा नेक्स्ट कुइसन गोदान पार्लामेन्ट हाउस न'आव लक सभानि चेम्बारा मा थीमखौ लाना डिजाइन खालामनाय? लक सभानि चेम्बारा नोंथांमोना सावगारियाव नुदों गोजौआव बेयाव मा दावरायनि डिजाइन खालामनाय नुनो मोन्दों। कारेक्ट एन्सारा जागोन बेना दावराय एबा पिकक। दाना नेक्स्ट कुइसन गोदान पार्लामेन्ट हाउस न'आव रायजो सभानि चेम्बारा मा थीमखौ लाना डिजाइन खालामजानाय? दाना बेयाव रायजो सभानिखौबो सोंदों। रायजो सभानिखौ नोंथांमोना नायदो पिक्चाराव नुनो मोन्दों बेयाव बिबारनि सावगारि। बेनि कारेक्ट एन्सारा जागोन नेशनेल फ्लावार लटास। नेक्स्ट कुइसनाव दं गोदान पार्लामेन्ट हाउस न'खौ लुफुंनायाव बेसेबां खरसा जादोंमोन? एन्सारा 1200 कौटि 1200 कौटि खरस जादोंमोन। नेक्स्ट कुइसन गोदान पार्लामेन्ट हाउस न'खौ इन'ग्रेसन एबा बेखेवनाय समाव बेसेबां रांनि खावरिखौबो बेखेवफादोंमोन? बेनि कारेक्ट एन्सारा नोंथांमोना सिगाङाव नुखाबाय 75 रांनि खावरि। दा नेक्स्ट कुइसनाव दङ गोदान पार्लामेन्ट हाउस न'आव जइन्ट सेसननि थाखाय बेसेबां सिट बानायदोंमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जोंना 1272 मासि। टटेल 1272 सिट दंमोन। दा नेक्स्ट कुइसनाव दङ गोदान पार्लामेन्ट हाउस न'आव मोनबेसे कमिटि रुम बानायनाय जादोंमोन? एन्साराव दं 6। दा नेक्स्ट कुइसनाव गोदान पार्लामेन्ट हाउस न'आव मोनबेसे कमिटि रुम बानायदोंमोन? बेयो 6। दा नेक्स्ट कुइसन 19 आव दङ गोदान पार्लामेन्ट हाउस न'आव मोनबेसे गाहाय दरजा दं? बेनि कारेक्ट एन्सारा 3। बे 3आ जाबाय गियान दुवार, शक्ति दुवार आरो कर्म दुवार। दा नेक्स्ट कुइसनाव दं गोजाम पार्लामेन्ट हाउस न'आव रायजो सभानि थाखाय बेसेबां सिट? दाना गोजामनि सोमोन्दै गोजामनाव दंमोन जोंहा रायजो सभानाव 250 आरो गोजाम पार्लामेन्ट हाउस न'आव लक सभानि थाखाय बेसेबां सिट दंमोन? लक सभानि थाखाय जोंना दंमोन 543। दा नेक्स्ट कुइसन भारतनि संबिजितनि बबे दफायाव पार्लामेन्ट कन्स्टिटिउसननि प्रभिजनखौ मख'नाय दङ? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन आर्टिकेल 79 आव। बेबो इम्पर्टेन्ट। दा नेक्स्ट कुइसन
भारतनि संबिजिरनि पार्लामेन्टारि सिस्टेमखौ बबे हादरनिफ्राय लानाय जादोंमोन? बेयो जाबाय ब्रिटेननिफ्राय लानाय जादोंमोन। होमबा नायनायनि थाखाय थेंक्स आरो नेक्स्ट भिडिअनि थाखाय नोंथांमोना नायनानै थाबाय।